मस्त खाकसं हामबाय मारियो ससियेल मिडिया रमो तिनी इनका दुर्गा पूजा नि साल तिनी महानवमी तिनी तो आमनि तंथुमो सालसे आफनो तिनी महाराज नि थाहानि लामानो थाहाव फेमाम पांडव लगे माम पांडव तीन सा तंले गा मसे बा तीन सा तंले खाव या तिनी सिरि खाव ना हिले बा चुं तिनी जयनिंग माना हा चार तीन परिवार 10 बुतार तिनी बरंके बीजेपी पार्टी नि ममतारिया बिनिके 4 बुतार काव ममतारिया एके सिरेंद्ररिया बिनबो 4 बुतार एके के करमफा बिनिके 2 बुतार आबदिके 3 परिवार 10 बुतार ब्रां जत्र बीजेपी नि बिके साव तिप्रामो थाबाया तिप्रामो थाले ताव सेत्रे स्ट्रंग दङ हिया ब्रां खासिमो सिमो बेके तिनि थाहानि लामाव फाइमो ब्रामो मस्तके खाकसांमा हामबाय मारियो तिनि ब्रां बीजेपी नि फाइमि हिमफो तिङे फाइमि खनाय फाइमि आबदिके हिया ब्रानि बिपद आपद चंनायनाय ब्रां सामो चं सब समय दङ जिनि लिडार दङ राव पाहाड़पुर बिसिनि इंगे दायित्व दङ सन्जित रिया जे दङ जिनि मामा खजेन्द्र रिया ते रनि दरनजि पारानि बिसिनि मेम्बार ब्रां जतनो नायखले ब्रां बनि चलेनाय ब्रांनि बिपद आपद नायनाय काहाम हामिया चनो साहिनाय जों ब्रां बे माले फैनाय आरो म पान्डव ब्रां म बेक थाके खाकसाम हाम मारियो तिनि फाइमो थाहानि लामा बोबागानि जे नाहि बोबागा जे तो सभा खेतमो आरो सभाबो जों लगेरि नाय फाइमो पान्डव ब्रां निमसिंदि ना कौथाथेनि सुंखनारि ब्रां माहि कौसा माम कारनो सरकार तंगे मानि तिनि आंचलिक पार्टी स्टेहा जागाव फाये जो थाहानि लामा म फाइफा बिन खुदि थानाय जिनि खुयो ममतारि आनि खुदि बुं बीजेपी नि केहा नेतृत्व बीजेपी नि सामु हामो सामु तामो हामियाके लुमनि बावये तिनि बुबाग्राले मबाइल राव बुंको सामा आं खनायो जे जागाव बुं सामाले मस्त को काम चिन ट्राइबल न बेके तुइ सामाइने बेके त्रे जुओ गारि माइने चिन ट्राइबल कौ थाहा के जाति थाहा के तो मानि बावये आबो रनो तुइ बुं सामा आवनो खाकसांये आं बर पार्टीयाव फाइनसे